बोला है पूरा बोडो जाति के बारे में, और इसके लिए पूरे बोडो जाति को जो भी इंसल्ट फील हुआ है मैं उसके लिए क्षमा प्रार्थी हूँ। और खुलुमबाय लोगोफोर, प्रीतम रय दे डमिन'सनि सासे मेनेजार, बियो सोर? जोंनि क'क्राझार नोगोरावहाय फैनानै बियो बर' जातिखौनो बर' हारिखौनो मायाव बाहायदोंमोन? गाज्रि लेंगुवेज, गाज्रि वर्ड, गाज्रि सोदोब बेफोरबायदि खोथा बाहायदोंमोन बियो। आरो जों बर' हारिफ्रा ट्राइबेल गोष्ठिया, ट्राइबेल जनजातिया हाग्रायाव थाग्रासो, आरो नंखागौबो जों हाग्रायाव थानानैनो देरबोनाय, बा जों एइबुलि जों दिनैहाय एफाराब आनसिभिलाइज जाथि नङा, आनसिभिलाइज जों बर'फ्रा बेफोरबायदि नङा। डमिन'सनि सासे मेनेजार प्रीतम रय, जानो हागौ बिथाङा आनसिभिलाइज, आं बेखिनि बाथ्राखौ बुंगोन। दिनै सोरबा सासेनि थाखाय जोंनि जाथिया, जोंनि ट्राइबेल हारिया बेफोरबायदि रावबो हारिखौ, गुबुन हारिखौ ससियेल मिडियानि गेजेरजों, वाट्सएपनि गेजेरजों सोरखौबा गाज्रि लेंगुवेज, गाज्रि वर्ड, गाज्रि सोदोबजों बेफोरबायदि बाहायफेराखै। एज ए सासे दिनैहाय डमिन'सनि सासे मेनेजार प्रीतम राय देआ ना, प्रीतम राय देआ सोर बिलाय जों जातिखौ बेफोरबायदि बुंनो? जोंनि बर'नि गेजेराव गोबां दैदेनगिरिफोर दं, बिथांमोनखौबो बुंदों। सोरबा सासेखौल' नङा, सोरबा सासेखौ माने दैदेनगिरिल' नङा, एज ए जातिखौनो। दिनै जोंनि हारिया, जोंनि जातिया जुदि एफाराब गाहाय थाखोआव गोग्लैथारमारबायना होनबा जों दिनैनि गेजेराव गुबुन हारिफ्रा, बै बामोन हारिनि मानसिफ्रा जों बर' जातिखौ एज ए ट्राइबेलफोरखौ माबे नोजोरजों नायदों? बियो जानो हागौ जौफेनानै माखासे लेंगुवेज ना बाथ्राखौ बुंदों जानो हागौ, नाथाय बेखिनि बाथ्राया सिरियासलि बियो बेखिनि बाथ्राखौ बुंदों। मालाबाबो सहायनो हानो नागिरा माब्लाबानि समाव। दिनैनि दिनाव आबसु आरो बनसु बिथांमोननि जाखिनि डमिन'सनि जिथु दरखङाव थानानै होसिख्रावनाय हाबाफारि लादों, 1 घन्टायानो जा 2 घन्टायानो जा दिनै होसिख्रावनाय हाबाफारि लादों, बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। दिनै जायफोर जोंनि बर'नि दल संगठनफोर बबेयाव थाखो? बेफोरबायदि खोनासंनानै थाबाय थानोसै नामा? सोरबा जोंनि बर'नि आफाद दल संगठन मोननैनि सायावल' सोनारना थागोन नामा? ओरैनो माखासे बाथ्रायावहाय जोंनि दैदेनगिरिफोरना, दल संगठननि दैदेनगिरिफोर, बिथांमोनावबो गोरोन्थि दं। दिनैहाय बिथांमोनावबो गोरोन्थि दं। प्रीतम राय देआ दिनैहाय मा वाट्सएपनि गेजेरजों बा फेसबुकनि गेजेरजों क्षमा बिबाथ' जानाय नङा। आं खावलायगोन जायफ्रा दिनैहाय बिनि सायाव FIR होनानै दोनदों, बेयो रेजिस्टार जानांगौ, बिनि सायाव एक्सना गोख्रों जानांगौ। डमिन'स बबेनिफ्राय फैदों फैयाखै जा बेखौ बुंनांगौ जेबो गैया, नाथाय बिनि प्रीतम राय देआ मा हिसाबाव बे जातिखौ, बर' हारिखौ एफाराब लेंगुवेज, गाज्रि सोदोब बेफोरबायदि बुंजानो मोनखो? दिनै जोंनि गेजेराव बेफोरबायदि गैया। जों बर'नि गेजेराव बेफोरबायदि जाय लेंगुवेजखौ बाहायदों, जाय वर्डखौ बाहायदों, बेफोरबायदि जों बर'नि गेजेराव हाथाये बाजारैनो बेफोरबायदि नङा। जानो हागौ सोरबा सासेया क्षमा बिबानो जे गासैखौबो जे माबा खालामनांगौ बे नङा। नों बर'आ जुदि गाबोन सोरबा सासे गुबुन ट्राइब, गुबुन जनगोष्ठीखौ XYZ बाथ्रा बुंलाय, जियालाव थांनांगौना थांनाङा? आरो दिनैनि दिनाव बेयाव जुदि बर'आ जुदि सोरबा गुबुन हारिखौ बेफोरबायदि वर्ड माने सोदोब बाहायोब्ला, गाज्रि सोदोब बाहायोब्ला, जियाल थांनांगोन 100%। डिपार्टमेन्टनिफ्रायबो, पुलिस डिपार्टमेन्टनिफ्रायबो दिनैहाय एक्सन लानो गोनां जागोन। बेफोरबायदि दिनै जों बर'नियावहाय जों बर' हारिखौ, बर' जातिखौ XYZ बाहायगोन, लेथ्रा लेंगुवेज बाहायगोन, खिन्थु जोंनि माखासे दुर्बलताया बेनो। दिनै फरायसा आफाद आबसु आरो बनसु बिसोर मोननै दल संगठना दिनै होसिख्रावनायजों लोगोसे दिनै बे दल संगठनखौ हेफाजाब होफानो थाखाय बबेयाव थाखो? जोंनि बर' हारिनि बर' बायदि रोखोमनो आं मुं मख'नो सानासै, गफ्लांबायमोन खुगानिफ्राय, खिन्थु जोंनि बर' हारिनि दल संगठन जेसेबां दं बहा थादों, मा खालामदों? खोनासंनानैल' थाबाथ' जायाना। जों दिनै डमिन'सनि सासे दरखङाव, बिनि दरखङाव दिनैहाय थांनानै धरना मोनसे हाबाफारि लादों। दिनै बेफोरजों जगाजग लालायनानै माबायदि खमसे खम सावरायलायनानै बेफोरखौ एसे थाबनो स्ट्रिक्ट एक्सन लानांगौ। जोंनि दुर्बलताया बिबो
जोंनि दुरबलताया जों बर' हारिनि दुरबलताया बेफोरबो दिनै फरायसा आफादा माबा मोनसे मोजां खामानि मावहैबा बेवहाय गुबुन दल संगठना हेफाजाब गैला दिनै बनसुआ माबा मोनसे मावोब्ला दिनैनि दिनाव बनसुजों सोरबाया हेफाजाब गैला दिनै सोरबा मोनसे आफादा दिनै माबा मोनसेयाव जुदि मावहैयोब्ला दिनै बेफोरबायदि बिथिङावबो जेबो हेफाजाब होलाया दिनै बनसुनि सासे दैदेनगिरिया बुंदों बिशाल होन बर' हांखोजों लिरनांगोन बहाबा ट्रेन्सआवबो बर' लेंगुवेजजों बर' जा स्क्रिप्ट दं बेफोरजों लिरनांगोन बेफोरखिनि बाथ्राखौ बुंदों नाथाय बहाथो बेफोरबायदियाव सोर हेफाजाब होफादों साननैसो नुदोंमोन जों गोसोम फुनजोबनाय नाथाय दिनै मा नुनो मोनो बर' स्क्रिप्टजों लिरनाय बबेयावबा नुफेरदोंना मोनसे मोननै जायगायावहाय नुनो हागौ मोनसेबो बिशालनो ट्रेन्सनो XYZ बेफोरबायदियाव बर' लेंगुवेज बर' सोदोबजों बर' स्क्रिप्टजों लिरनायखौ नुनो मोनफेराखै आं बेखौनोल' बुंगोन जों बर' जाथिया माने ओरैबायदि बर' हारिया ओरैबायदि दासिमबो इनडाइरेक्टलि नासयगासिनो दं नासयनायखौ जों इनडाइरेक्टलिनो नुगासिनो दङ दिनैहाय बर' हारिखौ एफाराब गाज्रि लेंगुवेज गाज्रि सोदोब जे बाहायजागोन जों सोरबा सासेनि थाखाय बेफोरबायदि आंनि हिसाबावबा बिनि केसाखौ उइद्र' खालामनो नांगौ दरखार गैया दिनै प्रसासन दं प्रसासना बिखौ एरेस्ट खालामगोन ना खालामा दिनैहाय धरनानि गेजेरजों बुंदोंमोन एरेस्ट खालामनांगौ मानांगौ दिनै एरेस्ट जागोन ना जाया दिनै प्रितम राय देया दिनैहाय फेसबुकनि गेजेरजों क्षमा बिदों क्षमा बिबानो जे जोबथारनांगौ गाज्रि वर्ड बाहायनानै बेफोरखौ हिसाबाव क्षमा होजाथाव नङा दा जों आं नैबेखौसो बुंनो लुबैदों जोंनि जेसेबां पलिटिकेल हान्जाफोर दैदेनबोनायफोर गासिबो दिनैहाय सोमावसारनानै फैजोबनाय गोजा दिनै सोमावसारना फैनानै दिनैहाय पलिटिकेल हान्जायाव बयबो दैदेनगिरि जालायदों आं मुं मख'नो सानाखै पलिटिक्सनि बाथ्राखौ जायफोर पलिटिसियानफोर दैदेनगिरिफोर बिथांमोना बै होन बै होन बै होन बैबो होन बैबो होन बैबो होन गासैबो सोमावसारनानै फैजोबनानै लिडार जाजोबदों बिसोरो बै समाव जेब्ला सोमावसारदोंमोन अब्लानि समाव बर' हारिनि थाखाय गोबां बाथ्रा बुंबोदोंमोन नाथाय दैदेनगिरि जाबाय मोनसे दैदेनगिरि जाखांनानै माखासे नैबो जे बेफोरबायदि लेंगुवेज बाहायनायाव जे एसेब्लाबो जायफोरा सोमावसारदों बेफोरनि सायाव एसेबो माने मदद खालामलायिखौ नुनानै एसेब्लाबो दुखु नांदों होनबा जों बेफोरबायदिनिफ्राय साननानै लानो हायो जोंनि जेनेरेशनफ्रा ओरैनोथ' जोंनि बर' रावा एसे एनै थानो हागौ 10-15 बोसोरसोनिफ्रायबा बर' सोदोबा एसे रायलायनाया खम जानो हागौ ओरैनो जों बर' हारिया स्क्रिप्ट गैखाया मालाबाबो दिनै मणिपुरियाबो होन दिनै बिथांमोनाबो दिनै गावनि स्क्रिप्टखौ बुरखांगासिनो दं त्रिपुरियानो होन दिनै त्रिपुरायावबो मालाय गावसोरनि स्क्रिप्टखौ नागिरगासिनो दं दिनैहाय गुबुन नर्थ इस्टआवनो गुबुन ट्राइबा बिथांमोना स्क्रिप्ट दं एज ए बर' जाथिया स्क्रिप्ट दङब्लाबो बिखौ बै आबै आबौमोनानो बै समनि राजा रानिनो बिथांमोनानो खोमानानै गारबोदों थ' जिखियानो जादोला गोलाव बाथ्रा बुंबाय प्रितम राय देनि माखासे क्षमा बिनाय बेखौ नोंथांमोना इसे होनानै होनि मैंने जो भी बोला है पूरा बोडो जाति के बारे में और इसके लिए पूरे बोडो जाति को जो भी इंसल्ट फील हुआ है मैं उसके लिए क्षमा प्रार्थी हूँ और पूरे तहे दिल से हाथ जोड़ के मैं सबसे क्षमा मांगता हूँ मेरे से भाइयों बहनों मेरे से बहुत बड़ा गलती हो गया मैं दोबारा ये गलती ज़िंदगी में और कभी नहीं करूँगा मुझे माफ़ कर दीजिए मैं सच्ची में दिल से आप क्षमा मांगता हूँ आपसे कि आपको मैंने जो भी बोला है गाली गलौज किया है जो भी ख़राब बातें बोला है ये मेरा गलती था और दोबारा मैं ऐसा कभी नहीं करूँगा प्लीज़ मुझे माफ़ कर दीजिए मेरे को इस बात बोला है पूरे बोडो जाति के लिए इसके लिए मैं क्षमा प्रार्थी हूँ और मैं तहे दिल से क्षमा मांगता हूँ मेरे को इसी तरह से पूरे बोडो जाति को ऐसे गाली देना नहीं चाहिए था ये गलत हुआ है मेरे से और मैं इस बात का पूरा क्षमा मांगता हूँ आगे से मैं ऐसा गलती और कभी नहीं करूँगा मैं हाथ जोड़ के सबसे माफ़ी मांगता हूँ पूरा बोडो जाति से माफ़ी मांगता हूँ मुझे माफ़ कर दीजिए